दिनैनि बे भिडिअ मोनसे ओरैबायदि खोथा मिन्थिगोन लोगोफोर जाय जोंनि जिउनि डाइरेक्शनखौ सोलायहोनोबो हागौ। गावनि भेलुखौ सिनाय, बेयो मोनसे सिम्पल बाथ्रानि लाइनल' नङा लोगोफोर, बेयो मोनसे जोंनि जिउनि टार्निं पइन्टसो। जुदि नों गावनि भेलुखौ गावनो सिनाया, अब्ला दुनिया मालाय नोंनि भेलुखौ माबोरै मिन्थिगोन? खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि टपिकखौथ' मिन्थिखाबाय, होनबा भिडिअखौ जोबजासिम नायलांजोब लोगोफोर, होमबासो बुजिगोन जे बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव मा मेसेज होनो नागिरदों। माब्लाबा सानफेरदोंना लोगोफोर, मानसिफ्रा मानो नोंखौ लाइटलि लायो, मानो रेसपेक्ट खालामा, मानो नोंनि खस्थ' खालामनायखौ नुनानैबाबो इगनर खालामो? बेफोर गासैबो सोंनायनि फिननायानो जागोन नों गावखौनो गाव ल' भेलु गैयै खालामनानै लागासिनो दङ। नों गावनो गावनि इम्परटेन्सखौबो आन्डार एस्टिमेट खालामगासिनो दङ। ना खालामनांगौखौबो नोङो माना खालामा, कमप्रमाइज खालामनानै थायो। नों गुबुनखौ रेसपेक्ट खालामो, नाथाय नोंखौ रावबो रेसपेक्ट खालामफिना। नों गुबुनखौसो प्रायरिटि होयो आरो गावनो उन जानानै थायो। आरो बेबायदिनो लासै लासै नों गावखौनो गाव भेलु होनो बावगारलाङो। जिउआव बयनिख्रुइबो देरसिन लसआ थाखा फैसा लस जानाया नङा, समय बरबाद जानाया नङा, गावखौनो गाव खोमाना लानायासो। मोनसे सुंद' स्ट'रि, भेलुनि मोनसे लेसन। सानसेखालि सासे बिफाया गावनि फिसालानो कार बोराय गंसे होयो आरो बुङो, बेखौ मार्केटाव लानानै थां आरो सों बेसेबां प्राइस होयो। फिसालाया कारखौ मार्केटसिम लानानै थांनायसै, मेकानिकआ बेनि प्राइसखौ 5000 होयो आरो श'रुमनि मानसिफ्रा 7000 होनायसै। होनबा बिफाया बुंनायसै, बे कारखौ एसे फाहामनानै डेन्टिं पेन्टिं खालामनानै एक्जिबिशनसिम लानानै थां होननानै। एक्जिबिशनाव बे कारनि प्राइसखौ मानसिफ्रा 2 लाखसिम होनो थाखाय राजिमोन। अब्ला बिफाया फिसालाखौ बुङो, फिसा, जेब्लासिम नों मोजां जायगायाव थाया अब्लासिम मानसिफ्रा नोंनो जेबो भेलु होनाय नङा। मोजां जायगा आरो मोजां मानसि, अब्लासो नों गावनि आसोल भेलुखौ मिन्थिगोन। बे स्ट'रिया अनलि कारनिल' नङा लोगोफोर, कार बायदिनो जोंनि रियेल लाइफनि स्ट'रिसो। जों बयबो जोलै बेगर बायदिसो। जुदि बेखौ मोजां हासार गोनां हायाव फबनानै दोनो, अब्ला सोमखोर खोमथा बिफां जागोन। आरो बेखौ जुदि ओरैनो पाक्कानि सायाव गारलानानै दोनो, अब्ला बेयो जेरावबो उदायनाय नङा। जोंनि ग्रथआबो डिपेन्ड जायो लोगोफोर, जों सोरजों दं, माबायदि बारहावायाव दङ, मानसिफोरनि माबायदि साननाय हनायफोरखौ जोङो मोनदांबोगासिनो। जुदि नों गोरोन्थि मानसिफोरजों लोगो जायो, नोंखौ रावबो सापर्ट खालामा, नोंखौ होखारबायल' थायो, अब्ला नों गावनि लाइफआव माबोरै ग्रथ खालामनो हानो? गावनि भेलुखौ सिनायनानै लाग्रो लोगोफोर, बेनि उनाव डिसाइड खालाम सोर नोंनि जिउनि थाखाय माया डिजार्भ खालामो। जोंनि जिउनि देरसिन सुथुरानो जाबाय मानसिफ्रा मा बुंगोन। बे खोथाखौ आं फ्रायैनो बुंबाय थायो। मानसिफ्रा नोंखौ अब्लासिम बुंबाय थागोन लोगोफोर, जेब्लासिम नों जेबो खालामा। आरो नों मावबाबो मावाबाबो, खालामबाबो खालामाबाबो मानसिफ्रा नोंखौ बुंखागोन। बेयो मानसिफोरनि हुदाखा। होनबा मानो गावनि लाइफखौ बेबायदि अपिनियन्सनि थाखाय वेस्ट खालामगासिनो, बरबाद खालामगासिनो? बे खोथाखौ मिन्थिना ला लोगोफोर, अपिनियन्सआ फ्रिसो जायो, नाथाय बे अपिनियन्सआनो जोंनि अजनखौ नाङा फाङा बारायनानै होयो। बैसोरबायदि बखिग्राफोरखौ नोंसोर मालाबा सोंफेरदोंना लोगोफोर, नोंनि लाइफआ आंनि लाइफआव माबायदि इम्पेक्ट दं होननानै? जुदि माब्लाबाफोर सोरखौबा बेबायदि सोंफैदोंब्ला, अब्ला बिसोरनि फिननाया जाहैगोन जेबो गैया। होनबा सिम्पोल खोथा लोगोफोर, बिसोरनि बेबायदि बखिनायाबो जेबो जाहोन बा ओंथि गैया। होनबा जों दाना मिन्थिनानै लानोसै लोगोफोर, गावनि भेलुखौ माबोरै सिनायनो। फार्स्टआव गावनि मोनसे स्टेन्डार्ड सेट खालामनानै ला। माखौ नों खालामनो हायो आरो माखौ नों जेबो खालामनो हाया। बेफोर जेखियानो जाया मानो, खामानि मावनायनिफ्राय जानाय लोंनायसिम नोंनि माया साबसिन आरो माया गाज्रिसिन, बेखौ लिस्ट खालामनानै ला। सेकेन्डआव गावनि स्किलखौ नट खालाम। नों माखौ साबसिन खालामनो हायो बा माखौ साबसिन मावनो हायो, जायखौ नों गुबुननिफ्राय साबसिन खालामनो हायो, जाय क्वालिटिया नोंनावल' दङ, बेफोरनि मोनफा मोनफा लिस्ट खालामबासो नों गावनो क्लियारिटि जागोन। थामथियाव बारहावाखौ सोलायनानै ला। जेराव नोंनि रेसपेक्ट गैया, नों बेनिफ्राय ओंखारलां। जेराव नोंनि एफर्ट भेलुआ बांसिन दं, बेबायदि जायगायावसो नोङो ग्रथ जानो हागोन। फोर्थआव न' बुंनो सोलों। येस बुंनाय मानि नोंनि एनार्जिया बरबाद जानाय, आरो न' बुंनाय मानि नोंनि भेलुआ बांसिन जानाय। बेनिखायनो न' बुंनोबो सोलों। फिफ्थआव सेल्फ रेसपेक्ट इकुवेल टु भेलु। जुदि नों गावखौनो गाव ट्रिट खालामनानै लायाब्ला, अब्ला संसारनि मानसिफ्रा मानो ट्रिट खालामनो? रावबो खालामा लोगोफोर। नों जुदि गावखौनो भेलु होआबा, संसारनि मानसिफ्रा रावबो होनाय नङा। सिक्सथआव कम्पेरिजन खालामनो नाङा। थाइसे थाइजौनि फिथाइयाबो प्रब्लेम जाया जे बेनि टेस्टआ मानो आपेल बायदि नङा होननानै। मानो होनबा थाइफ्रोमबो फिथाइयानो गावबा गाव बेलेग बेलेग टेस्ट दंजोबो। होनबा जों मानो रुजुयो जे आं आमुखा बायदि नङा, अमुक बायदि नङा होननानै? क्वालिटिया बयनावबो दङ, नोंनियाबो साबसिन, बयनियाबो साबसिन। दानिया सेभेन्थआव गावनि गलखौ प्रायरिटि हो। जायनि गलआ क्लियार जायो, रोखा जायो, बैसोर बायदि मानसिफ्रा गावनि गलखौ मोननो हायो। आरो गावनि गलखौ मोननो हायोब्ला
दुनियाव भेलुआ गावनो गाव बारायलाङो। मोनसे स्टोरी खोनासं लोगोफोर। सानसेखालि सासे बिफाया गावनि फिसालानो खिथाबाय, जोंनि देहा सिङाव मानै सियाल दं। मासेया नेगेटिभ बिख' खमजरि आरो डाउट गोनां, आरो मासेया पजिटिभ कनफिडेन्स बोलोगोरा आरो सेल्फ भेलु गोनां। फिसाज्लाया सोंबाय, सानैनि गेजेराव सोर देरहायो होननानै? अब्ला बिफाया फिननाय होयो, जायखौ नों बांसिन जाहोयो लोंहोयो होननानै। जोंनि सिङावबो मोननै बुस्थु दं लोगोफोर। मोनसेया जोंखौ सिफायो आरो मोनसेया दानानै होयो। बेखौ डिसाइड खालामनांगौआ जों गावसो। लोगोफोर, जोंनि भेलुआ जिर' नङा। जों सानफ्रोमबो फुङाव सिखारनानै स्ट्रागल खालामबाय थायो। मोनफ्रोमबो मुस्किल थासारिनि उनाव जोङो जिउआव थांनानै दङ, खस्थ' खालामगासिनो दङ। जुदि नों सासे वर्थलेस जानायमोनब्ला, अब्ला दुनियानि मानसिफोरा नोंखौ फुङाव सिखारनो खाबु होनाय नङामोन। जेब्लासिम नोंनि सोलेराव हां दं, अब्लासिम नोंनाव भेलु दं। सानसेखालि सासे टिचारा स्टुडेन्टफोरखौ बुजायगासिनो दंमोन। बियो गावनि पकेटनिफ्राय 500नि नट दिहुननानै स्टुडेन्टफोरखौ सोंबाय, सोर सोरनो नांगौ बे नटखौ होननानै। होनब्ला गासैबो स्टुडेन्टफ्रानो आखाइ दिखोजोबो आंनो नांगौ होननानै। बेनि उनाव टिचारा बे 500 नटखौ सिख्रब खालामनानै सोंफिनो, सोर सोरनो नांगौ दाना होननानै। अब्लाबो गासैबो स्टुडेन्टफ्रानो आखाइ थिखोजोबो आंनो नांगौ होननानै। बेनि उनाव टिचारा बे नटखौ हायाव गारनायसै, आथिंजों गाग्लिनायसै, हानायमानि बे नटआव बियो मैला फोनांनो नाजानायसै। बेबायदि खालामखांनायनि उनाव टिचारा स्टुडेन्टफोरनाव सोंनायसै, सोर सोरनो नांगौ बे नटखौ होननानै। होनबाबो गासैबो स्टुडेन्टफ्रानो आखाइ थिखोजोबो आंनो नांगौ होननानै। अब्ला टिचारा स्टुडेन्टफोरखौ मा बुङो मोजाङै खोनासं लोगोफोर। बे नटनि भेलुआ हा नांनायनि उनावबो, गाग्लिजानायनि उनावबो खम जायाखै। थिग बेबायदिनो नोंनि भेलुआ नोंनि फेइलार, स्ट्रागल आरो मानसिफोरनि खोथा बुंनायजों खम जाया। नों जेसेबांसो गाहायाव गोग्लैया मानो, अब्लाबो नोंनि भेलुआ खम जाया। नाथाय नों बेखौ सिनायनांगोन। नों थरसे हिरा फिथरसो, बबेबा दाखोर बारियाव गोग्लैनानै थानाय। जेब्ला नों दाखोर बारिनिफ्राय सिखारनानै गावखौनो गाव साब सिखोन खालामनानै लायो, अब्ला समाजनि गेजेराव नोंनि भेलुआ बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन जागोन। जों जिउआव जोनोम मोननाय साफ्रोमबो मानसिफ्रानो माबा मोनसे नङा माबा मोनसे जाहोन दं, थांखि दं। भगबान श्रीरामाबो बुहुमाव जोनोम लाफैदोंमोन माबा मोनसे जाहोननि थाखाय। बेबायदिनो भगबान श्री कृष्णआबो बुहुमाव जोनोम लाफैदोंमोन माबा मोनसे जाहोननि थाखाय। आब्दुल कालाम, बाबा आम्बेडकार, गान्धीजी बिसोरबो माबा मोनसे जाहोननि थाखाय, अबजेक्टिभनि थाखाय बुहुमाव जोनोम जाफैदोंमोन। होनबा नोंखौबो, जोंखौबो, आंखौबो माबा मोनसे जाहोननि थाखायसो बुहुमाव जोनोम होदों जानांगौ। मा फाराग दं लोगोफोर? बिसोर गेदेमाफोरनि आरो जोंनि गेजेराव फारागा बेल'सो लोगोफोर। बैसोर गेदेमाफोरा जोनोमनि उनाव बिसोर गावनि थांखिखौ, अबजेक्टिभखौ मिथिदों, नाथाय जों दासिमबो बेखौ मिथियाखै। आरो जेब्ला जों बेबायदि फारागखौ मिथिगोन ना, अब्ला जोंनि जिउआ गावनो गाव सोलायलांगोन। गोसोआव लाखि लोगोफोर, जायफोर गावखौनो गाव सिनायो, बैसोर बायदियासो इसोरखौबो मोननो हायो। जों गोबां मानसिफ्रानो आइफन बाहायो, फ्रायानो बाहायो। आइफन नामानो ब्रेन्ड खोनाखायो, मानो होनबा ब्रेन्डेड, बेसेन गोसा। नाथाय आइफना माबोरै ब्रेन्डेड जानो हागौ, बेनि उननि स्टोरिखौथ' नोंथांमोना फ्रायानो मिन्थिया। स्टिभ जब्स, बे सासे मेकानिकसोमोन। बेनि लोगोआ बेखौ गावनि कम्पानिनिफ्रायनो दिहुनो। स्टिभ जब्सखौ दिहुननायनि उनाव एप्पल कम्पानिया गोदोलांबायमोन, फ्रायानो जोबलांबायमोन। नाथाय बियो गावनि भेलुनि सायाव फोथायनायखौ गाराखैमोन। उनाव बेनि लोगोआ बेखौ लेंहरफिनबाय आरो फिन एप्पल कम्पानिखौ बिल्ड खालामफिननायसै। जुदि नों गावनि भेलुनि सायाव फोथायो, अब्ला दुनियायाबो बेनि बेसेनखौ होथारनांगोन। लोगोफोर, जों जिउखौ खनसेनि थाखायल' मोनो। होनबा प्लिज, बे आंनि रिक्वेस्ट, बे मोनसेल' जिउखौ नों बेनि थाखाय बरबाद खालामनाङा जे गुबुनफ्रा नोंनि भेलुखौ मिन्थिया होननानै। नों सासे प्राइसलेससो, नाजायोब्ला लाख कौटिबो खामायनो हायो आरो गोसो गैयाबा जिर'। नोंनाव जेरैबायदि पावार दं, बेबायदि गुबुननाव गैया। नों सासे इउनिक। दुनियानि मानसिफ्रा अब्लासो नोंखौ मिथिगोन लोगोफोर, जेब्ला नों गावनि सायाव फोथायो, गावखौ सिनायो। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला, अब्ला लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। एसेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ फिन लोगो मोनफिनगोन। अब्लासिमहालागै स्टे फकास, स्टे पजिटिभ। गोजोन्थों।